खुलुमबाय फुंबिलिनि खौराङाव बयखौबो बरायबाय। दिनै 3 जुलाइ 2024 दासिम मोननैसो खौरां लानानै फैदों। आसा खालामो बयबो खौरांखौ खोनासंलांगोन होनना दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ बाक्सानि नबस्ति आरो गेरुवा फोनांजाब लामायाव लामानि जाब्रबथायाव सासे सुबुंनि गोब्राब जोखोम। नबस्ति आरो गेरुवा फोनांजाब लामानि बरिखादुङा आरसिटलाव AS14 M6482 नम्बरनि आपाची मटर साइकेलजों फैनाय नलबारि जिल्लानि उत्पल बर्मन कलिता मुंनि सुबुङा हरखाबै हारसिंनो लामायाव जाब्रबथाय जानानै गोब्राब जोखोम जायो। ओनसोलनि सुबुंफोरा जाथाय जानाय लोगो लोगोनो एम्बुलेन्स लेंहरनानै उत्पल बर्मन कलिताखौ नलबारि मेडिकेल कलेजाव फाहामथायनि थाखाय दैथायहरो। नैथि खौराङाव दङ सासे बर' आइजो गोमादों। मानो गोमानाय जाथाया बांनायनिफ्राय बांबाय थादों बेखौ नोंथांमोनाबो नुगासिनो ससियेल मिडियायाव। एक्चुअली मानो बेफोरबादि जाथाया बांबोबाय थादों बेखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। चिरां जिल्ला बिजनी भबानिपुरनि देबराज ब्रह्मनि बिसि निजिरा ब्रह्मआ 3 दाननिफ्रायनो गोमानानै दं। बेनिखायनो सोरबाफोर बहाबा निजिरा ब्रह्मखौ बबेयावबा मोनोब्ला एबा नुयोब्ला खौरां हरनो खावलायदों नखरनि सुबुंफोरा। जानबुं नम्बर 9954271487 बे नम्बराव जगाजग खालामहर। मख'नो गोनांदि बे सावगारियाव नुनाय निजिरा ब्रह्मखौ हमनानै हरनो हायोब्ला नखरा 10,000 रां बान्था फोसावदों। थामथि खौराङाव दङ डक्टर सांग्रां ब्रह्मनि बाखनायथाव हाबाफारि। चिरां जिल्लानि सान्थिपुर निज्लागुरि स्लुइस गेटनि दुखुनांथाव थासारिनि सायाव आबादारिफोरा आबाद मावनो मोनैखौ नायनानै थानो हायाखै आसाम फुटबल गौथुमनि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्मआ रायजो राजाफोरनि थाखाय आबाद फोथाराव दै दिखांनो थाखाय गावनि सिपिनि रां खरसा खालामनानै मदद खालामदों रायजो राजाफोरखौ। बेफोरबादि जाथायनि समाव हेफाजाब हैनायखौ रायजो राजाफोरा जोबोद गोजोननाय फोरमायदों डक्टर सांग्रां ब्रह्मनि सायाव। ब्रैथि खौराङाव दङ मोनसे जोबोद दुखुनांथाव खौरां। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय रादापारा नं 1 जुगिबिल गामिनि थागिबि रुंसारि सुमन बसुमतारी आरो मुस्रिमा सन्दिनि बसुमतारीनि नायल' जाल' सासेल' फिसाजो सारिदुवार एरालिगा गामिनि फुलेन्द्र बसुमतारीनि अनसुलि बिसि आलारि बसुमतारीया अबथिरायै गारिनि जाब्रबथायजों जिउ गोमायो। मख'नो गोनांदि आलारि बसुमतारीया देंखोनि गेजेरजों ओनसोलाव बयजोंबो मिथिसारजानाय सासे आइजोमोन। बिनि अनगायैबो मोनसे समाव सनितपुर जिल्ला एबसुनि गोख्रों मावथि आरो बारग' हारिमु नेहाथारि बिबानखौ सामलायदोंमोन। नाथाय हरखाब गारिनि जाब्रबथायजों अबथिरायै जिउ गोमायो आलारि बसुमतारीया। थांनाय मैया संसारनि नेमखान्थि बादियै गामिनि रायजो राजाफोरा गोथार आर'नाइजों मान होनानै जोबथा बिदाय होयो आलारि बसुमतारीखौ। बाथि खौराङाव दङ क'क्राझार जिल्ला गेलेमु गौथुमनि बानजायनायाव थांनाय 25 जुननिफ्राय जागायनानै मैया 2 जुलाइसिम गासै 4 क्लाबनि गेजेराव जिल्ला लीग फुटबल चेम्पियनशिप बादायलायनाय खुंफुंदों। थांनाय 25 जुननिफ्राय खुंफुंनानै मैया जोबथा गेलेनाय एबा फाइनाल गेलेनायखौ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पाटगाव गोजौसिन गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंनाय जायो। मैयानि जोबथा गेलेनाय एबा फाइनालखौ पाटगाव एभालान्च स्पर्ट्स क्लाब आरो साइ क'क्राझार बे मोननै हान्जानि गेजेराव बादायलायनाया जादों। मैयानि बे जोबथा फाइनाल बादायलायनायाव साइआ पाटगाव एभालान्च स्पर्ट्स क्लाबखौ 2-1 गलनि फारागथियाव फेजेनना देरहासार जायो। द'थि खौराङाव दङ जोबोद दुखुनांथाव दैबानाजों बिफा आरो 6 दाननि सासे खुदियानि जिउ खहा जादों। थांनाय मैयानि हराव थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानायजों काछार जिल्लानि सिङाव थानाय दुर्गानगर पार्ट 1 टिला गामियाव न'नि इन्जुर गिसिखानायाव नखरसेनिनो बिफा आरो 6 दाननि उन्दै खुदियानि जिउ खहा जायो। हरनि समाव गोदो गोदो उन्दुलांफुबाय थानाय समाव बे जाथाया जादों होननानै खुदियानि नखरा फोरमायदों। न'नि इन्जुर गिसिखानायजों माखासे सोद्रोमाफोराबो जोखोम जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। स्निथि खौराङाव दङ बरिखादुङा आरसिटलाव फाग्लादिया दैमानि हा खुरखानायखौ नायगिदिंहैदों मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ। फाग्लादिया दैमानि रुगुङाव रायजो जाबोनाय बागानपारा बियाबनि बरिखादुङा आरसिटला ओनसोलाव बोसोरफ्रोमबो दैज्लां बोथोराव फाग्लादिया दैमानि दैबानाजों गोबां गिसिखानाय जाथाया जाबोबाय थाबोदों। गोबां गायग्रा बारि बागानफोरा दैमानि दै सौखावनायजों हा गिसिखानायजों सिलिंखार जाबोगासिनो दं। बेखौ होबथानायनि राहाजों माखासे सान सिगांनिफ्रायनो खोलाफारनिफ्राय लानानै साहा 13 किल'मिटार माथावरि होना बस्था जाबनाय हाबाफारिया सोलिबोनायनि उनाव आद्रा थाबावनाय जायगा बरिखादुङा आरसिटलखौ दैमानि दै सौखावनायजों हा गिसिखानायजों सिलिंखार जानाय जायगाखौ नायगिदिंनायजों लोगोसे गामिनि सुबुंफोरजों सुखु दुखु खौरां लानानै थाबैनो राहा लानो खोथा होलाङो मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ। बिथांजों लोगोसे बाहागो लाफादों बिटिआरनि बुंथिगिरि खाथिराम बर'आ। 8थि खौराङाव दङ सासे सिख्ला गोमानानै दङ। उदालगुरि जिल्ला टंला थानानि सिङाव थानाय फरन्दिया बैग्रिबारि गामिनि बिफा हिरन बर' बिमा दिपाली बर'नि फिसाजो बैकुन बर' 23 बोसोर बैसोनि सिख्लाया गोमाना दं। थांनाय 1 जुलाइ 2024 फुंनि 8 रिंगायाव न'निफ्राय टंला बेंकआव थांनो होनना ओंखारलांदोंमोन होनना नखरनिफ्राय फोरमायहरदों। बैकुन बर'नि आखायाव जानबुं दंब्लाबो नखरनि कल हरनायखौ हमाखै होनना फोरमायदों। सोरबाफोर स्क्रिनाव सावगारि होनाय सिख्लाखौ नुसनोब्ला 6000201463 बे जानबुं नम्बराव फोरमायहरनो खावलायदों एबा खाथिनि पुलिस थानायाव खोन्थानो खावलायदों नखरनि सुबुंफोरा।
गुथि खौराङाव दङ क'क्राझारनि साइ सेन्टाराव खुंजानो गोनां 133थि दुरान्ड कापनि थागथियारिनि सोमोन्दै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ भारतारि रौनिया हान्जानि मावख'गिरिफोरजों सावरायलायदों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।